Hello friends, नोंथांमोनखौ चेनेलाव फिन खनसेबाव बरायबावबाय आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा फाइनालि कनस्टेबलआव एसआइआव जायफ्रा आरपीएफ नि आन्डाराव एप्लाइ खालामना दोनदोंमोन दा पस्टआ बारायसिगोन बायदि कन्डिशन दङ मानोना गोबां चान्स नोंथांमोना 18,000 लागै पस्टआ फैनायनि गोबांथार चान्सखौ मोनदों। गोबां सर्सआव मोननाय बादिबा पस्टआ बारायबावसिगोन बेनिफ्राय एग्जाम आरो लोगोसे एडमिट माब्ला मोनगोन बेनि सायाव कभार खालामगोन प्लास गोदान साख्रि फैबावदों बेनो जाबाय आरपीएफ नि आन्डाराव। दा जों बेखौनो नायनोसै जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हागोन। दा जोङो आरपीएफ नि अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो बेयावनो एडमिट डाउनलड खालामनो हागोन। बेखायनो आङो लिंकखौ होना दोनबाय डिसक्रिप्शनाव नोंथांमोना जेब्ला टाइम जायो अब्लाथाय चेक खालामनो दाबाव। सो दानिया आरआरबीनि आन्डाराव गोदान पस्टआ एप्लाइ जादों पेरामेडिकेल कर्सनि थाखाय बिथांमोना जायफ्रा डिप्ल'मा दङ एप्लाइआ 16 सेप्टेम्बरा लास्ट डेट दायो सोलिगासिनो दङ। टटेल भेकेन्सि 1300 नि बारा दङ। अके स' बेयाव स्क्रिनशट खालामना ला नङाबा नोंथांमोना पिडिएफ फाइलखौ मोनगोन लिंकआ दङ डिसक्रिप्शननिफ्राय डाउनलड खालामनानै लानो हागोन। स' आरआरबीनि आन्डाराव गोबांथार पस्टआ फैयो नोंथांमोननि टेकनिकेल नन टेकनिकेल बेनिफ्राय ग्रुप डि हिसाबै गोबांथार फैयो। स' बेखौ जायफ्रा इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना एप्लाइ खालामदो दायो सोलिगासिनो दङ। देन फैबाय कनस्टेबलआव बे एप्लाइ खालामदोंमोन एप्रिलाव। स' बिनि कनस्टेबलनि इनिशियेल सेलारि नायोब्ला 21,000 मोनदों नाथाय बारायगोन गुबुन गुबुन माखासे टिएडि थायो नालाय बेखौ बारायखायो। बैसोआ नोंथांमोना नायोब्ला बेबादि मोनदों 18 निफ्राय 28 इयार्स। देन पस्टआ 10,000 निफ्राय 18,000 फैगोन बादि कन्डिशन जागासिनो दं। अके थांनाय बाराव 4,000 मोन नाथाय एबारो 18,000 बादि गोबां निउस पेपाराव होदोंमोन हिन्दी निउसावहाय। स' बेखौ नायोब्ला 2018 आव आरपीएफ एप्लाइ जादोंमोन नाथाय बेनिफ्रायनो जायाखैमोन ओंखायनो पस्टआ गोबांथार खालि जादों मानोना बोसोर गोबांथार रिटायारमेन्ट जायो नालाय बेखायनो पस्टआ दंखायो। स' बेखायनो नोंथांमोना जायफ्रा एप्लाइ खालामना दोनदों गोबांथार चान्सखौ मोनसिगोन बेनो जाबाय नोंथांमोननि माखासे डिटेल्स आरपीएफनि सायाव। स' बे एग्जामा बोरै जागोन जों बेखौबो नायगोन। अके स' गिबियावनो जुदि एग्जाम होयोब्ला आरपीएफआव नोंथांमोना जिनोखि पेमेन्ट दानदोंमोन बेखौहाय रिफान्ड मोनफिनगोन बेखौ नोंथांमोना जाहाथे नटिस खालामना लाबानो जाबाय। दा एग्जामा बोरै जागोन जों बेखौ नायग्रोबावनोसै जाहाथे नोंथांमोना क्लियार जायो आरो एग्जाम थाखाय रेडि जायो। बे एग्जामा फार्स्ट अनलाइन सीबीटी टेस्ट जागोन। अके आरो बेयाव पास जाबासो काट अफ लानानै नोंथांमोनखौहाय फिजिकेल टेस्ट लागोन। अके दा नोंथांमोननि पिएचडि होनोब्ला जोंनि हौवाफोरा 1600 मिटार्स बेनिफ्राय हिन्जावफ्रा 800 मिटार्सखौ नोंथांमोना खारनांगोन आरो बेयाव 1:10 एग्जामाव नोंथांमोनखौहाय पास जायोबा बेयाव लांनाय जागोन आरो। देन बेनिफ्राय मेडिकेल टेस्ट थाबाय बेनिफ्राय गुबुन गुबुन टेस्ट थाबाय आरो बे एग्जामाव 1/3 नेगेटिभ मार्किं दङ एबा 1/3 नेगेटिभ दङ मोनथाम रं जाबा नोंनिफ्राय -1 दाननाय जागोन। स' बेखायनो मोजां एग्जामखौ होबानो जाबाय। स' बैसोआ आरपीएफआव एप्लाइ खालामनोबा नर्मेला 18 निफ्राय 25 जोंनि एसटिआ 5 इयार्स बारा मोनो अब्ला जोंहा 30 इयार्ससिम बे पस्टआव इलिजिबल जागोन प्लास एसआइ लेभेलाव बांसिन जाबावगोन नोंथांमोना टेनसन गैया। अके स' एसआइआव 33 इयार्ससिम बे पस्टआव इलिजिबल जायो बाट कनस्टेबलआव 30 इयार्ससिम जागोन। स' बेनिफ्राय नोंथांमोननि आनजादा माबादि जागोन आरपीएफआव बेखौ जों नायनांगोन मानोना सिलेबास फल' खालामथारनांगोन कनसेप्ट क्लियार जानांगोन होमबासो एग्जाम क्वालिफाइड खालामनो हागोन। एग्जाम फिसखौ खिथाखाबाय रिफान्ड जाफिनगोन जेब्ला नोङो एग्जामखौ होयो। दा जोंनि एसटिफ्रा फ्राय एप्लाइ खालामा मानोना पस्टआ गोबांथार थायो जोंनि एसटि खथायाव बेखायनो खालामनांगौ। अके स' बे एग्जामा एसे गोरा जायो मानोना बेयाव गोबांथार कम्पिटिसन जायो। दा एग्जामा क्लास 10 पास लेभेलनि फैगोन कनस्टेबल लेभेलाव बेखायनो नोंथांमोना फार्स्टआव सीबीटी एग्जाम मोनदों नालाय बेयाव पास जाबासो फिजिकेल टेस्ट मेडिकेल टेस्ट खालामनानै नोंथांमोनखौहाय डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामनानै साख्रिखौ होगोन। स' बेखायनो बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला आं बेयाव नर्मेलि नोंथांमोनजों शेयार खालामबाय स्क्रिनशट खालामना लायोबा नोंथांमोना साबसिन जागोन। स' दानिया जेब्ला नोङो एग्जामखौ हैगोन आरपीएफआव 10 पास लेभेलनि कुइसन दानगोन नालाय बेयाव एग्जामा 90 मिनिट्स जागोन एबा 1.5 घन्टा जागोन टटेल कुइसना 120 मोनगोन आरो मोनसे हाबानो 1 मोनगोन। अके एन्ड बेनिफ्राय 1/3 नेगेटिभ दङ मोनथाम रं जाबा नोंनिफ्राय -1 दाननाय जागोन। स' बेनिफ्राय जोंहा ओरैबादि दङ अपसना जे जोंनि एसटिफ्रा मिनिमाम बे एग्जामा क्वालिफाइड जानो थाखाय 30% नांथारगोन आरो नर्मेलाइज जानानै नोंथांमोननि मार्क्सआ बारायो। दा बेयाव खायसे आन्दायनो हागौ 120आव 30% बा जोंहा मार्क्सआ जागोन 36 मार्क्स नोंथांमोना बेयाव मोननाय जानांगोन मिनिमाम पास मार्किं बियो नाथाय बे थाङा एसे बारा थांखायो मानोना थांनाय बारावबो एसे बारा थांदों 70 गाहाम थाङो। स' बेखायनो नोंथांमोना एग्जामखौ मोजां होनांगोन। दा साबजेक्टआ मेथ्स दङ मेथ्सनिफ्राय मा फैगोन बेयाव गासैबो दंखाजोबो स्क्रिनशट खालामना लानो हागोन। बेनिफ्राय जीआई आरो लोगोसे रिजनिंआव 35 मार्क्स दङ। एवारनेसआव हमना ला जीके जीएसआव 50 नाम्बार दङ अलमस्ट बेनिफ्रायनो कुइसन दानगोन बेखौ स्क्रिनशट खालामना ला। जायफ्रा एसएससि एबा गुबुन एग्जाम थाखाय प्रिपेरेसन खालामदों नोंथांमोना गोरोबगोन बेयावनो नाथाय मेथ्सखौ नोंथांमोना रोंनाय जाथारनांगोन मेथ्सआवनो गोबांथार नाम्बार दङ प्लास जीएसआवबो दङ आरो बेखौ नायबानो जाबाय।
देन बेनिफ्राय रानिंआ ओरैबायदि जागोन 1600 मिटार्सखौहाय 5 मिनिट 45 सेकेन्डआव हौवाफ्रा खारनांगोन अके बेखौ नायबानो जाबाय नै एन्ड हिन्जावफ्रा 800खौहाय 3 मिनिट 40 सेकेन्डआव खारनांगोन आरो हौवाफ्रा बारनांगोन 14 फिट बारनांगोन हिन्जावफ्रा 9 फिट बेयाव लं जाम्प बारनांगोन एन्ड हाइ जाम्प दङ 4 फिट हौवाफ्रा बेनिफ्राय हिन्जावफ्रा 3 फिट दङ अके बेखौ नायबानो जाबाय देन नोंथांमोननि हाइट आरो सेसखौ नायोबा जोंनि एसटिआव 160 हौवाफ्रा हिन्जावफ्रा 152 बेनिफ्राय सेस नोंथांमोना 76.2 दङ हौवाफोरा हिन्जावफोरखौ नाया बेखौ नायबानो जाबाय देन बेनिफ्राय एक्सपेन्ड खालामबा 81.2 जाहैनांगोन जोंनि एसटि खथायाव स' बे गोरोबथारनांगोन होनबासो नोंखौ फिजिकेल टेस्टआव एलाउ खालामगोन आरो दा बेनो बे एग्जामा माब्ला जागोन बायदि होनोब्ला बे एग्जामा सेप्तेम्बर अक्ट'बराव जाथारसिगोन बारा गोबाव गैला नैबे अगस्त जोबनाय लोगो लोगो सेप्तेम्बर अक्ट'बराव अफिसियेल नटिस फैगोन आरो एग्जाम कन्डाक्ट खालामनानै फिजिकेल टेस्टआ आसामाव जायो नटिसना बेखायनो गुवाहाटियाव नोंथांमोना थांनाय बाराव जायफ्रा होदोंमोन 2018आव गोसोआव दं जानांगौ बाट नोंथांमोना बेयावनो जागोन स' डकुमेन्ट्सआ बेनो क्लास 10 पासनिखौ लांजोबनांगोन गासैखौबो बेनिफ्राय एक्सट्रा होनोबा डमिसाइल थाबाय नोंथांमोननि फट'स थाबाय बेनिफ्राय लोगोसे नोंथांमोना एनअसि जायफ्रानोखि साख्रि मावखायो एनअसि लांनांगोन जुदि नोंथांमोना सेलेक्ट जायोबा बेयाव हाबनो हागोन नालाय बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट नांथारगोन अफलाइन जा अनलाइन जा स्टेटनि बेनो जागोन अके दा बेनो जुदि पस्टआ बारायोबा नोंथांमोननिया मा जागोन ओरैबायदि खम कार्टबावनो साख्रि मोनगोन थांनाय बाराव भेकेन्सिया बारा नङामोन जुदि 18,000नि जुदि खाथियाव थायोबा पस्टआ थायोबा एसटि खथायाव गोबांथार जोंनि बर'फ्रा साख्रि मोनगोन आरो नाथाय दायो पस्टआ ओरैबायदि खम बेखौ नायोबा जोंनि एसटिआव 260 दङ अल इन्डिया हौवाफोरा बेनिफ्राय हिन्जावफ्रा नायोब्ला गोबांथार माने खम दङ 47 दङ नाथाय रिभाइस अफिसियेल नटिस फैगोन मानोना गोबां सर्सआव गोबांथार माने चेनेलाव बुंगासिनो हिन्दी चेनेलाव जायनाखि गिदिर गिदिर चेनेल बिथांमोना माखासे इनफरमेसन मोनो दा बिथांमोननि बुंनाय बादिब्ला 10,000निफ्राय 18,000नि गेजेराव भेकेन्सिया बारायगोन होनना बुंदों अब्ला जुदि बारायोबा जुदि थारैनो जों 18,000 लायोबा जोंनियाव 10% लायोबा एसटिआव गैयाब्लाबो जोङो 1800 भेकेन्सि मोनगोन नालाय बेखायनो जोंनि आसामाव एसटि खथायाव 50निफ्राय 60नि गेजेराव भेकेन्सिखौ नोंथांमोना मोनगोन जुदि 18,000 जामारोबा अके अल इन्डिया दा बेनोमोन नोंथांमोननि थाखाय माखासे आरपिएफ सोमोन्दै भिडिअ